की भारत माता की बीजेपी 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 नरेंद्र मोदी अमित शाह नितिन नवीन प्रोफेसर डॉक्टर मनीष शाह राजीव भट्टाच मेरी देबरमा आं त्रिपुरा मथानि विंग्स TWF त्रिपुरा वुमेन्स फेडारेशन नि सेंट्रल जनरल सेक्रेटारि तिनी तामने बागै त्रिपुरा मथा याकादै तिनी अरो बीजेपी नि बाला मारंखा आमो याफांनि सिमे किसा साग्रानाय आं पहिला IBFT तंमानि IBFT नि जनरल सेक्रेटारि तंमानि अजगबा IWFT नि आबुरियागुलो 2021 যখন त्रिपुरा मथा आचाइखा आचाइमानि यागुलो 2022 त्रिपुरा मथा न बानालो थाका त्रिपुरा लेन्डनि डिमान्ड तंमानि त्रिपुरा लेन्डनि डिमान्ड नि स्लाइ फानो ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि डिमान्ड ताइबो काहामनाय ने वानसुगै त्रिपुरा मथाओ याप्रि शर्मानि आबुरियागुलो 2023 हाइनहाय जों कन्टेस्ट खालायगा लास्ट फाइट थिनेबो जों फाइट खालायगा विशेष खालायै त्रिपुरा मथा जों फाइट खालायमाने जरावो लास्ट फाइट नै जों खालायनाय माने नुखा जों त्रिपुरा मथा खालायै 42 टा जागावो केन्द्रवो जोनो जोंनि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिवो जोनो सीट दिखा आरो नै बिसिङो आंबो खरकसा कन्टेस्टेड तंमानि कमलपुर 45 जनरल एरियावो आबुनि यागुलो आफ्रो लास्ट फाइट नै जोनो साका 2024 हाइनहाय पार्लियामेंटारि नि जहन इलेक्शन उनफ्रुवो आफ्रुवो बहायनो जों कायसा कन्स्टिट्युएन्सिलि सल्यूशन नयापनै जों कायसा हाइनहाय आरो याप्रि दिखा जों आफ्रुवो हाइनहाय जिनि महारानी कृति देवी सिंह महोदयानो जों पद्ममार कावनो जों बुट दिवैनो जों आफ्रुवो हाइनहाय MP सीट बासा दिखा जिनि वाइरे वाइ मुंसानि परे मुंसा जों नुगो ताबुक हाइनहाय 2026 जों ताबुक TTA ADC नि इलेक्शन ADC कन्स्टिट्युएन्सि इलेक्शन चलिवै दंगो डिक्लेयार उनखा ताबुक जों सामंख्लाय दंगो आरो हिंकाय जे जिनि त्रिपुरा मथानि जे सुप्रेमो ताबुक साजावका नेक्स्ट जेनारेशन नाय कायसानि पर कायसा जों प्रतिश्रुति रिमानि हाय नुग्रुइ दंगो फियाबा जों आ जागावो जों ठीक मतो थाङै सामंख्लाय सुबै मैया आं बिसेस